Oh my god, turulap. Matu गरम 20K नि दावराव माबा ब्रेन्डेडनो आइफोनखौ बोरै लादों मा सिलपेक मा गिदिर जानो मोजां मोनो आरो मा दुरनाम मा दावराव दावसि नैबिनि बिसय सावरायगोन दसे क्लिप्सखौ नायलांदोब्ला ब्रेन्डेड माल नंगौना नङा जोंथ' मिथिला जामनाय ना जिनाय ना रावबो सिंनि बुस्थुखौ नुवाखै नोंसो मिथिसिगौ आरो जायफोर नुदों ब्रेन्डेड ना सिलपेक बेखौथ' जों मिथिला आइफोनखौ बोरै लादों फाननानै लादों Oh my god turulap नंमारगौसो होमबा आइफोन लानायनि माबाया नै बिदियावसो लामारदों होमबा आइफोनखौ नोङो लागाव माने हिट मोनो जानो जाबाय था बिदिनो गिदिर बुस्थुफोरखौ जाबाय था दा सोरबा बोरैबासो उल्था बुजिलायगोनलै आङो माबा जानायखौ होनदों थाइबें जानायखौ होनदों सोरबा दा बोरैबा बुजिलायगोन आरो गिदिर बुस्थु जाबाय था होनना बुंनायखौबो माने थाइबेंखौसो होनदों आं गिदिर बुस्थुफोरखौ जानो मोजां नाङोनो आरो कृष्णामनिया स' बिदिनो गोबां भाइरेल जालांबाय गिदिर बुस्थु जानानैनो खुलुमबाय हे नाङा खुलुमलायाबाबो जायो आदाब हो जानाब आदाब हो नोंथांखौ गासैबो सिनायखायो खुलुमाबो नांथ'ला दे खुलुमाबो जासिगोन क्लिप्सखौ नायलां नोंथांमोनाथ' दा साननैसो मिथिखादों मानो मिथिया जानो 20K नि दावराव गथ' उन्दैफोरानो गल्ल' नायलायदों नोंखौ फेसबुक बोलाबानो मोनो इउटुब बोलाबानो मोनो डाइरेक्ट 20K नि भाइरेल ओइ सोरलै नामरा कृष्णामनि मा जागोन बिदिजों संसारा बोरै दालि मोनगोन ना मोना जारौ आंनि नाम लानानै 20K होननानै फेसबुक इउटुब गासैयावबो भाइरेल जागासिनो दे बोलो हो नानि नोंनाथ' एबार खननै जाबाय भाइरेल जानाया आरो नेक्स्टआव एसे मोजां गोरलै गोरलाम खना खनला एकदमबारे सिनायजोबनायनि होखावथार एबारथ' सिनायखाबायानो आधा मानसिफ्रानो आरो बोलो होबाव मोजांनो एसे भाइरेल जाबावनायनि ना मा होनो गाइसमोन कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम माबोरै मोनदों दिनै भिडिअखौ नायनानै आरो जायफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांथारलै सुइटि गाज्रि मोनगोन आं नङाबा हले साबस्क्राइब खालामथार आरो आंनि चेनेलखौ फैदोंबा गोदान जायफोर थ' ससे क्लिप्सखौ नायलांबाव ओमफ्रायो बे सिख्लाया सोर आं बेखौ सिनायाबो अबेनि अबाव थायो आं बेखौ सिनायाबो बे आंनि नाम जानला मेला लानानै होदों आच्छा नोंथांमोननि डाउटखौ आं क्लियार खालामगासिनो दसे उनावनो नैबे सोर सिख्लाया माने गावखौ सिनाया माबायदि भाइरेल खालामदों कृष्णामनिखौ नैबे सिख्लानि भिडिअ क्लिप्सखौ आङो टटेल फुल भिडिअ होगासिनो दसे उनाव स' बोरैबा कृष्णामनिया धमकि दाबिसो होआखैथ' नैबे सिख्लाखौ खुगा मुथुनो थाखाय आंहा एसे साननाया बोरैबा फैदों आरोना स' बेबायदि नङाबो जानो हानाय बा नंगौबो खोथाया नंगौना नङा गाइसमोन कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामलाय बा हयथ' नैबे सिख्ला दाख्लैबावै बुफुरनाय भाइरेलनि सोमोन्दै बुफुरनाय सिख्लाखौ हयथ' धमकिबो होबाय नामा सोरबा ओंखायसो दाख्लैनि दिबिया होननाया बे जोंनि मुसलफोरनि नङामोन होनलायनाय जाबाय माथो बोरैबा जाबाय नामा केसा उल्थासो जाबाय नामा धमकि होबाय खोमालै आंथ' बिदिसो सानबाय नोंथांमोना मा सानदों आरो सोरबाफोरथ' होनो कृष्णामनिखौ जों गोदोनिफ्रायनो मिथिखायो स' माबायदि मिथियो जों बेखौ मिथिला जों खाथिनिबो नङा जाहैबाय नालाय माबोरैबा मा केरेक्टाराव माबायदि मिथियो बेखौथ' जों मिथिला र' दसे उनाव क्लिप्सखौ होगासिनो स' गाइस दाथ' थांखांबाय मुल मेन काहिनिफ्रा दा अनजलि बर'आ दाख्लै भाइरेलनि सोमोन्दै बुफ्रुनाय जुन्थु सिख्ला बिनानाव सिस्टारा माने सोरजोंबा धमकिसो होजाखोना ना बुजाखोनाय सिदा जानानै माने सिमान जादों आरोखि बाथ्रायाथ' एसे भितराव माबा मोनसे हाबना दं बायदि मोनदां नङाबाथ' बिदि गिनानै माबानानै नैबे भिडिअखौ बिदि होनाय नङामोन बियो ने क्लियारिफिकेसनफोरखौ धमकि होजाबाय दा आं आसोला ना दामजाबायसो नामा स' क्लिप्सखौ नायगोर दसे उनाव सावरायगोन खुलुमबाय लोगोफोर आंनि नेमा अनजलि बर' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दाखालि बावैसो भाइरेल जाबाय थानाय भिडिअखौ आरो आं बे भिडिअआव जायफोर मानसिनि नेम लादोंमोन बिसोरा जेबो दाय गैया आरो आं मोनसे खोथा बुंनो सानो
बे आङो मुसलपुरनि दिब्या होननाय सासे सिख्लानि नेम लादोंमोन मोजां मोननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बे मुसलपुरनि नङा गुबुन जायगानिसो नोंथांमोना बेखौनो बे मुसलपुरनि दिब्याखौ गोरोन्थि सानगासिनो गाज्रि लाइननि होननानै माने बे बिदि नङा आंनि बाथ्रा बुंनायावसो गोरोन्थि जाफ्लांबाय आं जाय दिब्याखौ सिनाय हागौ बे दिब्याया गुबुन जायगानिसो आरो बे दिब्याया मुसलपुरनि दिब्या होननाया मानसिफोरनाव आंखौ सोंहरगासिनो ओमफ्राय आं खोनानाय मोनदों बे दिब्याया आंखौ सोंहरदों होननानै ओमफ्राय आं बे दिब्यानाव जिहेतु मुसलपुरनि दिब्या होननाय दङ बेनाव आं निमाहा बियो सरि दिब्या नों आंखौ निमाहा होबानो जाबाय बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया आरो रायजोफोराबो जेबो साननाङा आरोना बेनि जेबो गोरोन्थि गैया आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय निमाहा होबानो जाबाय आदोंदोलै बख्रिसुदि बिंग्रिरिनो नोंसोरनि बायदि बे भिडिअफोरखौ जोङो बिदिखौ नायबाय थायाखौ मिथिबाय ना दुमजाबायसो दां ना फैसासो मोनबाय दां आसोला बुंनो गिनानै बुंफ्रासै मेन मुल बाथ्राफोरखौनो नागिरजानायनि बाथ्रा बुंजाबायना गिबाय बे आसोला आरो मावग्राबाबो बेफोरबायदि खामानिफोरखौ दा मावसैलै एबारनिफ्राय मिथिबायना दाथ' जोंनि अल आसामनि बर'फोरानो नुजोब्बाय आसामल' नङा बाहेरनि मानसिफोरानो नुजोब्बाय नोंथांमोननि बे 20K नि दावरावआव गाज्रि दामोनसैलै कृष्णामुनि बिनानाव भिडिअ एसे बानायनाय जाबाय खिन्थु एसे सुद्रायदो गावखौबो नंगौबाबो नङाबाबो एसे गावखौ फोसाबनो नाजादो आरो एबारनिफ्राय जाहाथे बेफोरबायदि गाज्रि खामानिफोराव आगान दाहोसै आरो नैबे दिब्या बिनानाव सिस्टारमोन मोजां लाइननि मानसिफोर एसे सुद्रायदो मिथिबायना गाज्रि जायो रेकर्डआ न'खरनि बदनाम जायो दुरनाम जायो एसे मिथिदो आरो जोंथ' बिदि भिडिअ मोनबा बानायखायो गाज्रि मोनाबो खुनु लाब गैया जों बिदि भिडिअखौ बानायखागोन आरो बानायखायो गाज्रि मोनाबा पार मोना आरो बेफोरखौ गियोबा भाइरेलबो जानो नाङा आरो बेफोरबायदि खामानियाव हाबनोबो दरकार गैया आरो नै बिदि भाइरेल जानाय इउटुबाव शेयार जानायखौ जुदि गियोबा नंगौना नङा गाइसमोन गाज्रि खामानिखौ गियोबा भाइरेल जानो जुदि गियोबा नैबिदि खामानिफोरखौबो दा माव आरो दिनैनिफ्राय एसे मोजां सुद्रायना लादो आरो नैबे अनजुलि बर' सिस्टार नोंबोथ' एसे दागिलसो मानसिया एसे माने 100आव 70%सो दागिलखा डेन्जार सालु टेलेन्ट खिन्थु उदायालै बेफोरबायदि खामानि टेलेन्टफोरा मिथिबायना मोजां टेलेन्ट नङाथ' बेफोरो गाज्रि टेलेन्ट मा 20K 10K 5K नि टेलेन्टसो बेफोर मिथिबाय आरो समाजखौ मा फोलानो नागिरदों नोंसोरलाय बेबायदि देखायनानै उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंलांनो नागिरदों नोंसोरलाय बख्रि बुन्दिजातफोर साला असभ्य साला बिमा बिफाफोरनि साला मान सनमानसे साजोब्बाय नोंसोर दानो लाभ इउ अल दिनै भिडिअखौ आं नैबेसिमाव फोजोबनाय जासिगोन लोगो मोनफिनगोन थाबनो गोदान भिडिअ नेक्स्ट भिडिअआव जरुर नेनानै थादो सि इउ सुन